आंनि इनफरमेशनाव गुटे बिटिसिआव जिखिनि डेभेलपमेन्ट ब्लक दङ आरो बे स्किमा जि Mgnrega प्रमद बर'नि सरकारनि बा जोंनि सरकारनि टाइमावनो बेखौ एलटमेन्ट होदोंमोन मेटेरियेलनि फैसाया फैयाखैमोन आरो खामानिखौ मावबाय माने जब कार्ड हल्डार बिथांमोना बे लामायाव सेन्ड ग्रेभेल गारनांगौ दंफां गायनायनि बाउन्डारि होनांगौ माबा माबि जिखिनि मेटेरियेलनि एमाउन्ट दङ जेराव एस्टिमेट होनाय दङ बे मथे बिथांमोना फैसा मोननांगौ गुटे हिसाबखौ आं नायबाय जे 50 कोटि थाखा बिटिसिआव बिटिआरआव फैदों अबा 2 लाख अबा 4 लाख किन्तु नुबाय जे 50% बारा ब्लक अफिसनिफ्राय डाइरेक्ट दानि सरकारा बिपिएफ दोलोनि जि सरकार दानख'नानै बेखौ करापसन खालामदों बेखौ जाख्ल'दों आरो जायनि थाखाय बे जिखिनि 50%ल' फैसा थाबाय 25 कोटि थाखाखौनो जाख्ल'बाय 25 कोटि थाखाखौ इउजार कमिटिया मोनलांबाय आरो बेयाव जेबायदि खामानि जानांगौ खामानि मावनांगौ बिथांमोना मावनो हायाखै आरो बेखायनो आङो अबा जायगायाव कमप्लेन होनायबो नुदों बियो गोबां दुखुनांथाव आरो हाग्रामा महिलारिनि सरकारनि टाइमाव थांनाय समावबो जब कार्डआ भिसि चेयारमेन मेम्बारनि न'आव थानाय जब कार्डखौ डाइरेक्ट दिहुननानै जानाय मेटेरियेलनि फैसा जानाय दुर्नीति करापसन शोषण तोषण बायदिसिना जानाय थासारिया बे गोदान नङा आरो दा बिथाङा सरकार सालायबाय नालाय बे सेम परिबेसा जागोन आरो बेयाव वार्कार कर्मिफोरखौ जाहोनानै करापसन खालामनानै मजगुल खालामना दोननायानो बिथांनि खामानि आरो रायजो राजानि अभाब अभियोग जेंना जेंसिखौ बिथाङा नोजोर होआ बेखौनो जों नुदों